गरम आरो बोथोराबो गरम ओंखायनो आंबो एसे टपिकखौ गरमनिसो गानदों। गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली गरम जादोंना, बोथोराबो गरम, सिचुएसनाबो एसे गाज्रि, गरमथार। दिनैनि बे बोथोरा वेदारनि गरम नङा दे, मैयानिफ्राय वेदारनि गरम नङा, वेदारा एसे कुल थान्दा जाहांदों आरोखि एसे। माब्रै बोथोरा गरम जादों होननानै बुङोबा बबे मोनसे बोथोरा गरम जादों? मानो होननानै बुङोबा दिनैहाय ससियेल मिडियाया मा खालामनो हायो मा खालामनो हाया, एक्चुअलि नंमारगौ गिनो गोनां मार। जों पर्टेल माखासेखौ ओरैबायदि गिनोबो गोनां, एसामिस पर्टेल, बर' पर्टेल, जेसेबां पर्टेलफोर दं, निउस पर्टेलफोर दं आरो ससियेल मिडियाफोर जायफोर इउज खालामो बेफोरखौ एसे गिनोबो गोनांमार। मानो होनना बुङोब्ला गिनो गोनाङा बेनो जे जाय बुस्थुआ नंगौना नङा, प्रुफ दंना गैया। दिनैहाय माबा मोनसे सोरबाया बर'ना होब्लानो ओरैबायदि गोसारो, मानो थाखाय गोसारो, मानो थाखाय एफाराब फोसावो, आं बेखौ साननानै मोनाखै आरोखि। जाय हक बाथ्राखौ आं नैबेखौसो बुंनो नागिरदों, मैया जिहेतु बड'लेण्ड बुब्लि बा गुबुन गुबुन, अनलि बड'लेण्ड बुब्लिखौल' बुंनानै लाब गैया, गासैबो निउस पर्टेलफोरानो दामफ्रामजोबदों। आरो जेसेबां इउटिउबारफोर दङ, सासेल' नङा, गासैबो इउटिउबारफोराबो बै मोनसे जिनिसखौ नायनानै दामफ्रामजोबदों आरोखि। आंबो बे मोनसे सोदोबखौनो लानानै दामनो नागिरदों बा बुंनो नागिरदों बाथ्राखौ। माखौ बुंनो नागिरदों? BLA, बड'लेण्ड लिबारेशन आर्मि मोनसे आफाद ओंखारदों। ओमफ्राय राइटिं पेडआवबो, राइटिं पेडखौबो आं एथ'राब सोर बेसेबां मा स्टाडि खालामदों आं बेखौ बुंनो रोङा। नामफोरखौथ' आरो NDBआव जेरैबायदि नाम लादोंमोन गोदो, NDBआव जेरैबायदि टाइटेलाखौ सिगाङाव लायो, सर्टआवहाय सोरबाया बसुमतारी बा बि माइब्रा ना, बेफोरबायदि लादोंमोन। सेम BLA आफाद ओंखारनायाबो सेम बिदिखौनो लिरफ्रामजोबदों आरोखि। आफादगिरिनो लेङाइ आफादगिरि बायदि रोखोमनि ना, बेफोरबायदि। दा बे मोनसे सोदोबा बे बेसेबां सैथोमार जागोन? बेफोरबायदिनो ULB ओंखारदोंमोन गेजेराव, ULB आफाद ओंखारनानै ओरैबायदि हुलुस थुलुस, मालायखौ मा बुंनो, अफ्रियाबो मारि जाबायमोन ULBनि समावहाय। ओमफ्राय बावहाय बोरैबा रायजोनि अननायाव बा लोगोफोरनि अननायाव बारग'दों। दाबो नैबे मोनसे BLA आफाद ओंखारनायाव मैया आंनावहाय लोगोफोरा हरदों, इउनाइटेड निउस बिथांमोनाबो एसे माबाखौ गुनगुनायदों, बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब, सोरबा सोरबायाथ' आरो बायदि रोखोम बुंदों। जाय हक जोंफोर मोनाबा, गासैबो प्रुफ जाथाराबा, आंनि हिसाबावबा बियो माखासे फेकफोरबो जानोबो हागौ। नैबे जिहेतु BLA आफाद ओंखारदों, दाथ' जोंनि बर' BTRआव बा BTCआव हाजार हक आं आवगोलनिफ्राय बुंबोबाय थादों, जों मोनथाम बुस्थुआ खमायदों होननानै, जोबदों होननानै। बावहाय डिपार्टमेन्टआबो ना, आं डाइरेक्ट बुस्थुखौ ओरैबायदिसो बुंनो लुबैदों, सिचुवेसना जिहेतु जोंनि BTCआव ओरैबायदि नर्मेल जानानै दं, ना किडनेपिं, मानसि खावनाय दङ, ना जों ओरैनो जानला मानला नंखायदायाव गावलाबाय थानाय, बेफोरबो खम जादों। आरो ओमफ्राय एक्सटरसन, फैसा दाबि खालामनाय, बिनाय, डिमान्ड खालामनाय, दाबि दावा बेफोरबायदि खालामनाय, बे बुस्थुआ गैया जादों। बे जायगाखौ, खारन 2024 सफैगासिनो दङ, BTCआव नर्मेलै BLAनि आफाद सोरबा सासेया बानायब्रबना होनानै जोंनि BTC बायदियाव ओरैबायदि गोरा सिचुवेसन खालामना होनो नागिरदों, जाहाथे जोङो बे मोनसे जायगायाव थांब्लानो पुलिसनि आखायाव बा ब्लेक पेन्टारनि आखायाव नंखाय बाखायनो टर्चार होजानो, मेन्टेलि टर्चार बा फिजिकेलि टर्चार होजानो थाखाय बेखौ खालामना होदोंबो जानो हागौ। बियो सोरबा सासे बा ओरैहाय डिपार्टमेन्टनि खेथ्रआवबो जानो हागौ। खारन बेफोरबायदि सिचुवेसनाखौ बिसोरो सम सम जि जायगायाव नर्मेल थायो, गावसोरनि फौजि डिपार्टमेन्टआव फौजिफ्रा गावनि
केडारफोरखौ ना फौजिनि मानसिफोरखौ आर्मिफोरखौ बा पुलिसफोरखौ जेरैबायदि जेबो जुदि सिचुवेसनाव जुदि जेबो माबा गैयाबा पेट्रलिं गैयामोनबा बा माबा मोनसे खालामनो होआबा बिसोर गाधा जालांगोन गाधा जानायखौ एसे दुरबल जालांगोन नालाय जागोन थागोन जानाय थानायल' जागोन जेबो अपारेसनानो गैथारलाब्ला जेबो माबा मोनसे गैथारलाब्ला आं मालाय माबायदिहाय रेंकखौ लालायखो आं मालाय बोरैथो केप्टेन बा मेजरसिम थांलायखो सोरबा सासेखौ नंखाय दायावनो गावनानै सिलाय गारनानै हैनायसै BLA आफादनि नामाव साथामसो गावनायसै आं केप्टेन रेंकखौ लानायसै आंहा स्टारा बारायनोसै आंनि बेथना लाख थाखा आंनि आखायाव 20-25 जन फौजिफ्रा आंनि आखायाव थागोन नैबे माबाखौ खालामना होनोबो हागौ दा ओंखायनो दा जोंनि दैदेनगिरिफ्राबो एसे साननायाबो मोजां सोर खुलिमारदों बावहाय ओरैनो नंखाय बाखाय बेफोरखौ आंनिब्ला दामज्रावला बायनानै बा जिहेतु आफाद गोदान खुलिदों होननानै दामज्रावला बायदों बयबो बा इउटिउबावनो होन बा निउस पर्टेलफोर होन आं बेखौल' बुंगोन जे आफाद जुदि बियो थारमोनबा थार आफाद खुलिथारदोंबा बियो मानसियानो फुरा फेस मोखांफोरखौ खोन्थानानै हारिनि थाखाय जुदि थारैनो जुदि नांथारमारदोंब्ला आंनिब्ला बियो गोरोन्थि जागोन बियो दा दिनैनि दिनावहाय मानो होननानै बुङोब्ला जोंहा बर'नि गेजेराव बेफोरबायदि गोनांथि गैथ'आ होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला दिनै दा जिहेतु सिचुवेसन नर्मेलाव फैदों एसेब्लाबो जों थाखा फैसा दाबि खालामनाय बा मानसि खावनाय बा माबा मोनसे बायदि रोखोम गावजानाय मानाय फेक इनकाउन्टार गावनाय बेफोरबायदिनिफ्रायबो जोंहा एसेब्लाबो नर्मेल जादों आरो जोंनि नैबे BTC आवहाय बेफोरबायदि जाथ'वाखै होननानै सानो आरोखि आङो खारन जों मुभमेन्ट समाव जों BLT मुभमेन्ट बा प्रमदआबो बुंदों दे बेखिनि बाथ्राखौ BLT मुभमेन्ट NDFBनि मुभमेन्ट जिहेतु जि मुभमेन्ट खालामनाय बावहाय जि लेसन मोनबोबाय बेफोरबायदि लेसनावहाय जों आरो नांफिननांगौ बा माबा मोनसे सोमावसारफिननांगौ दङ होननानै सानाखै होननानै बुंदों थिगैनो दं बाथ्राफोरा दिनै बिथांमोनाबो बे बाथ्राखौ एसे थाबनो बुंनाया मोजां नङा जे खुलिदों बा बेफोरबायदि जादों होनना आंनिब्ला बेफोरबायदिखौ स्टाडि खालामनि बा माबा मोनसे खालामनि नायग्रोनि नंमारगौना नंमारा खारन नैबे एग्जाम्पलावहाय मोनसे होजाबावो बिक्रम दैमारि हितेश बसुमतारी आरो दावराव देख्रेबमोन बावहाय मोनसे आफाद गोदान ओंखारबावदोंमोन ओमफ्राय बेथ' नंखायथारना दिनै सासे IGP ना सोरबा स्टेटमेन्ट होखांनायनि लगेनो गोदान संगठन खुलिदों बा माबा मोनसे खुलिदों होननानै बाथ्राया ओंखारसावदोंमोन थिग बेबो बेफोरबायदि नङाथ' जोंनि BTC आव सिचुवेसनखौ बा बोथोरखौ गरमै लाखिबाय थानो सोरबा पलिटिशियानफोरनि बा गुबुन माबाफोरनि नङाथ' बेफोरो बाथ्राफोरा आं साननानै मोनदों आंनि साननायाव आंनि केलकुलेसनावहाय बियो हयथ'बा नंखाय जागोनफोरबायदिखौ आं मोनदों मानो होननानै बुङोब्ला जेब्ला बिक्रम दैमारिमोन हमजायो बे समाव आफाद ओंखारदों बेबो नंखाय बुहुल फेक जिहेतु जों जायगाखौ BTC एरियाखौ सब समय गुदुङाव दुंब्रुद लाखिबाय थानो मोजां मोनो गाबोन अफ्रिखौ गावनानै सोरबा सासेया रेंक बारायगोन ना बेफोरबायदि आरोखि बाथ्राया गाबोन अफ्रि नङा सोरखौबा गावनानै माबा मोनसे खालामगोन नै बेफोरबायदि खिन्थु सुबिदायाखौ जेब्ला ULB आफाद ओंखारदोंमोन ना बे समावहाय अफ्रियाखौ गावनायनि चान्सखौ लादोंमोन इसोरा नायहरदों आरो रायजो राजानि अननायावहाय आं बेफोरबायदि गावजायाखसै बारग'दों जेब्ला नंखाय दायाव ओजोंहाय गावदों ना ULB ओंखारदों साननैनि उनावहाय होजोंहाय हमदों बेबो नंखायसोमोन बेखौ गावखांनायनि उनाव जुदि धरना होआमोनबा लैहोर फंबाय ब्रादार लैहोरमोनना जुदि धरना होआमोनबा अफ्रियाबो गावजायो आरोखि बे अबस्थासिम थांदोंमोन आं खिन्थु दिनैनि दिनाव नैबे जिखिनि आफाद BLA ना बे आफाद ओंखारनाया बियो नंखाय होननानै आं सानो जिहेतु रावबो मोखांखौनो खोन्थानो हायाखै थ' लोगोफोर आं दिनैहाय नैबे BLA आफाद गोदान ओंखारनायनि सायाव बाथ्रा बुंनाया माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा होगोन होननानै आं आसा आरो मिजिंथिनाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा बावैनो दोनबाय जय बर' हारिनि